তিনি বিশ্বকর্মা দে হनै বलं borok silai kokha hingke বিশ্বকর্মা হनै silai kokyagui tonglaino joak nungnani maitham chanani abaino pailaya norok nugui tongo ani ungklogo taku biromani triprani mangkthai khonani bagui lama hai lamsugo ang korbuk press club president choba tripura khaboni takukte bukhuro belaikena hambai chung korbuk press club rongno hase tripura koplongui no norok jotono mokol kaichigui nasik tongmani bagui tini belaikeno kha khamjangnai kok eba kheba khayok janai kok obokhe opti hai जों साइमान खा जों बेबागनो साइमानो 16 सेप्टेम्बर नि सालमारिओ जेसीबी उ लामा जरा सफायखा आगे उ लामा अपति हाइतंमनि आफियाबा बेलायनो कस्तनि बिसिंतै बेलायनो जोंजालनि बिसिंतै उ लामा फायो हेबो नरक ताबु नुगुइ मानो उ लामा आसु जरा का हामखै ओंखा जेसीबी हाबै मानो ताबुक उ लामा गारिबो तुमुनो लामा का हामखै हाबै मानो फिया तिनि नरक नुकना बेबाग आसु जरा जेसीबी फाइबाय मानि यागुलो फानो आसु जरा जेसीबी फाइमान खाइको नरक नुगुइ मानो आसु जरा जेसीबी फाइमान खा आसु जरा जेसीबी फाइमान खा हाइफानो 16 सेप्टेम्बर लाइथांका 17 सेप्टेम्बर लाइथांका तिनि 18 सेप्टेम्बर ओंखा जेसीबी आसुक जरा सफाय फानो तांगै उ हानो खुरजागलिया जों बुजियो 17 ओंखा विश्वकर्मा पालिमानि जरा आ जरावो मुताय आताय रलायो हिंदू जे पालिनै र तुमुंनो खा तंखा हनके 17 विश्वकर्मा पूजा रबाय खानके न उ हानो खुरैमानो जेसीबी ड्राइवर एबा त्रिपुरा हापां तांगै उ हानो खुरिया 17 सेप्टेम्बर नकारै तिनि 18 सेप्टेम्बर ओंखा तांगै उ हायनो हाय उ हा खुरजाया आबनि बागिनो बेलायखेनो जलेमानि मांपलि कासाय फायख्या खापांनि ताखुकते बुखुरो बुखाय यगजाने कक अबनो तुमुंनो तिनि विश्वकर्मा दे हनै बलं borok silai kokha hingke विश्वकर्मा हनै silai kokyagui tonglaino जों कोर्बुक प्रेस क्लब नि आदं रंनि बागै उ ताखुक बिरोमनि त्रिपुरानि मांकथै खुरजांनाय न रुगै चिनि बागै बो अबो कायसा चबानो अबनो कारिबो आहायनो ताबुक कायरामपारानि लुकुरक श्रीकांत कामिनि लुकुरक तै कोयफां आमचैनि लुकुरकनि बागै बो अबो कायसा चबानो विश्वकर्मा ओंगानो जों मानि मानो जों मानियो फियाबा विश्वकर्मा तो पाइखाबले तिनि विश्वकर्मा तो 17 of September तिनि 18 of September तामनि बागै आ मालखुं मथरनाय फायाबा अब क्लियर जोंनो सामुं नांगिया जों त्रिपुरासा बुकुं बारा हनैनो जोंनो सामुं नांगिया अब उ थाइनि नेता रक हनै तंनाय रंनिबो बेलाय प्रेसार ना नांमानि खापांनि ताखुकते बुखुरो नरकनो सावि खोनारवानो ताखुक बिरोमनि थैमानि उ हावा फबजागै थैमानि तिनि बाय नैचि 4 नैचि चुकु हाय ओंखा एबा खेबा 28 days 28 9 काखा एबा खेबा बांला बाय 28 29 दिन काखा ताखुक बिरोमनि त्रिपुरा उ हाथायनो फबजागमानि दियारि रक नायि के बसावो ताखुक बिरोमनि त्रिपुरानि मांकथै उ थायो फबजाग खना हनै के बसावो आयां फबजाग खना हनै तै बिहि आदिनि त्रिपुरा नि वान सुमुंबाय ते कोर्बुक प्रेस क्लब नि वान सुमुंबाय ते कामि आमचैनि बररकबो वान सुमानि उ थायानो ताखुक बिरोमनि त्रिपुरानि मांकथै हनै फबजाग हनै वान सुलाय तंगै तंग जेसीबी अरो अंखर खांके न पहिला सकां अबनो न खुरना कलायो अबनो न खुरै आयां अबते कासाफिरै उ हलं अबते रंनो तुनिरिनाय आबनि बागै न हापां पुस्किनिबो सबायमानि खापन
ताकुते बुकरो बेलाखा साजानाय कक कलायो अबखे अपतिहाय ताकुक बिरोमनि त्रिपुरा जे स्प्रो थुयो करबुक प्रेस क्लब नि आदं रक जों 30 ओ खनाखा 30 ओ खनामानि लगे लगे न जों फाइ नायफायखा बिहि आपरो करबुक प्रेस क्लब रंनो सामनि कायसा कक दंगो अबखे अब बुसाइनि बेक्रें कंसाफानो नायना मुजुंगो हनै आवनि यागुलो जों 1 सेप्टेम्बर नि सिमिन उ कायराम पाराव फायै नाइट हुल खलायफायो तांगे हिंके 2 सेप्टेम्बर नि सिमिन जों बनि मांगुतै खुरना हनै तिनि 2 सेप्टेम्बर नि सिमिन तिनि 18 सेप्टेम्बर जरा अंखा कामी आमतनि लुकुरो करबुक प्रेस क्लब नो चुबाखा तामो कायराम पारांथों ताम श्रीकांत पारांथों ताम क्वाइफांनि तैरुमा तैफुमा अपताय खलाये आरबीसी कॉलोनी दाल बिदाल कामिनि लुकुरब नो सुंकर करबुक प्रेस क्लब नो चुबाखा यागुलो हापां सचिगि मानलिया अंगै आसो लुकुरनि चाइतुक मुंनो नुगुइ जेसीबी रहरका 5 सेप्टेम्बर फियाबा 5 सेप्टेम्बर नि सिमिनबो सेंगै चाका गोनां राबार चाका गोनां जेसीबी आ पुस्किनि बुसुं जरा फायखा आरो नि सिमिन तिनि चेन गोनां फाय उ हानवार फायखा फायफनो तांगै सालनै रोगै गेप बेलायनो खासा जानायखौ आव जोंबो कमनो बुजियो 17 of September विश्वकर्मा नों आसुक जरा चाइतगै टं खानकेबा आसुक जरा खा गोनां केबा मुताय औरना फाई लगे लगे मुताय रुबाय खानके हा खुरना चिंग मान खामुंले आसुक बरक गयफां कामी आमचोनि लुकुरो आसुक चाइतगै टंगो किसाफानो खायग यादे अब बेलायनो खा साजानायखौ खाफानि ताफुकते बुखुरो ए उ हाथायनो न तेवैसा साइ फुनुरि रिफिरानो उ हाथायनो न करबुक प्रेस क्लब नि बररक आयां साकानि सिमिन गयरो रुगै याक बाय बुसले फानमानायबा गयरो रुगै रखरमानि मांखलि अब आ जरावा आयां फाइसिं रगो बुफां गोबां मानो एक्स वाई जेड हाइ खलायै संसा जाक दंगो जों बर तानबायखा तांगि हिनखांके अबते रंनो सिनि वानसु मुंके जेसीबी तुमुंना फायांके आयां नरक नुगि मानना उ तुइसा आ तैसाना आयां बान फेबुई उ साकातै खलाय तै रहरै तलक ताखु बिरोमनि त्रिपुरानि मांखथैनो जों खुरलायने हनै जों वानसु लायमानि फिया हापां चाइतक मानि बिसिंतै जेसीबी जों मानखा ताउसेन दजार सकबायखा सकबाय मानि बिसिंतै जोंनि सामुराव सकबायखाबा सामुं देरा लायानो हनै डबल सामुं बबतेके तांलायनायबा हनै वानसु लाय जों सामुं याक थागलायखा फियाबा जों याक सामुं थागमानि लगे लगे न जेसीबी नि सामुंबो थाखा अब गलायखेनो खा साजानायखौ खाबनि ताफुकते बुखुरो नरंनो तिनि 18 of September at 18 of September तिनि मांकुथै खुना तंमानि फियाबा जेसीबी बाय तिनि खुरि मानलिया फियाबा जों मन्त्रिनि पिएनो बो जों दाइल खायलायखा अबनो औ कगनो रुगै बसामानि कग अबनो लोकेल नेता रक चाइतगिया लोकेल लीडर रक साक्थारमुं गरै आबनि बागैनो जेसीबी ठीक मते ठीक उनिया तै जेसीबी नि ड्राइवर न कंट्रोल खालायमानिया अब ताबु दुसाबनि तैबो खा साजानायखौ करबुक प्रेस क्लब फायमानि यागुलो उ थायो 1 सेप्टेम्बर नि सिमिन नाइट हुल खालायमानि जों मोखांसि नुयाखौ एमडीसी संजय ब्रियानि बतामो दफानो हामजानाय बरक यादे आसुक लुकुरक क्वाइफानि लुकुरक फायो करबुनि लुकुरक फायै एलमारिनि लुकुरक फायै उ हाथायनो नरै मानिया नि सायमान तैफानो हा नरै दंगै दं नेनि किसाफानो खायो मुंग्रैदे तै उ लोकेलनि लीडर सोनोबो कयनाय आसुक अपते हाइ खालायै जों सिनि दफा कुसुबजाक दफानो जों साकाथि सावै मानिया जों लीडर्स नायकै जों लीडर्स नाय बरक बुसुरो केसें केरेंनि बिसिंतै बै ओंगै मानिया माने जिनिस न तांगै ओंगै मानिया हनै बोसां आगै सामुं ताङै फुनुंना नांगौ अबनो फुनुखा सिनि करबुक प्रेस क्लब जोंबो सावै मानो जों मानिया हनै हायफानो
जों करबुक प्रेस क्लाब नि आदर रक तिनि फायखा सुनो नगै खा तंग थक जाखा कायरांपारानि लुकुरक श्रीकांत कामिनि लुकुरक तै क्वाइफांनि दाल बिदाल काबि आमचनि लुकुरक अपडेट अबनो तिनि 18 सेप्टेम्बर मालखुं फाइना तंगमानि फाइलिया दाल बिदाल कामि आमचनि लुकुरक फायखा ताखुक बिरोमनि त्रिपुरानि मांगथैनि बेकरें कं साफानो मानमानि जों बेबाग नायलायना साग मकल बाय थांबाय नै फायलायखा फियाबा नुग्लिया जेसीबी ड्राइवर फायै तै प्रशासननि बरक फायै उथायो हा खुरमानि जागाव बेलायनो जरे लायखा सिरि खग लायखा जेसीबी बिसकांगनो बासा लायो आबनि बागैनो बरक तिनि माचिरि खगमानि जों कक्तमा मानखा 19 सेप्टेम्बर नि फुंनि सति दामबा काफ्रुनो उ जेसीबी वाखांनाय होननाय उ कामि आमचैनि लुकुरक बो साखा कक्राक खायनो तुमुंनो खोनानि बिसिंगनो जेसीबी हा वाखांनाय तुमुंनो फाया हांखे नेशनल हाईवे रूट ब्लॉक खालायनाय नै आव आपते आइखेनो ना नांगौ जोंनो तामो तिप्रासा हनै दिया आसु आपते के थुङै तंना नां अब बेलायनो सोमोंगतर जोंनो तिप्रासा हनै दे आसु आपते के थुङै तंमानि कलाय खापानि ताफुकते बुखुरक मान्या मानि कक जों खालायाखो सिगां गसिथाय करै नरक नायनायदि उ हाथाय बुसुक तर आं ताबो अर बाजा खाके बुसुक तलाव कलाय साका बुसुक चुक अर जे बरक फायै तलानि सिमिन साका नायसानाय बरक बा मावन चुगु पा ओ हाथायनो बक्ते के हानरनाय फेबा तिनि जों करबुक प्रेस क्लाब तै उ कामि आमचनि लुकुरक चाय तंगमानि बाय तिनि उ हा उ थाइनि नरजागना नायखा अब जों सोलोंथाय अबनो सिगांनि सिमिन पा हनै हंजानाय करै सामुंग्रम खांगेसे पाल केसे सालुंगो अबनो तिनि 18 सेप्टेम्बर नि तिनि साक जरानि अपडेट करबुक प्रेस क्लाब नि प्रेसिडेंट अंगै खना जों करबुक प्रेस क्लाब नि अंगै नरक जब तनो दाल बिदा त्रिपुरा हास्ते कपलं दाल बिदा चैनल रंनि बिसिंति जों नरकना अपडेट होनानै बागै चाय तंनाय खना 19 सेप्टेम्बर उ हा खुरखानि ताखुक बिरोमनि त्रिपुरानि मांखथै मदे मानिया तमुंनो मानिया हनखान केबो हास्ते त्रिपुरा बनि बागै बिहिगनि बागै आलादा सेप नानांथों कक्तमन बिसिंति जों साइमान मानि ताखुक बिरोमनि त्रिपुरा बो आगे बुरा बात्ता मानो बिहिग मुंसापानो बात्ता मानिया सिनि करबुक प्रेस क्लाब नि सिमिन हापांनो अबनो सानाय बुसाय बुरा बात्ता मानमानि न बिहिग तताबुक बुसाय थैखानो जों हनै मानो बेकरिं मानिया हनके तो डेथ सर्टिफिकेट बो जों रैमानिया हायफोर हापांनो कबगनाय बिहिग न रान्दी बात्ता फानो रंगानि थुं तिनि बागै असुनो हासे त्रिपुरानि लुकुरक जतननो हामबाय।